गोवर्धना दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोवर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय गोवर्धना दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोवर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गोवर्धनानि बड'लेण्ड नब्लाङाव दिनै गोवर्धना दख'रानि बेन्दोंआव थानाय 2023 मायथाइनि मेट्रिक आरो ओइचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गोवर्धना दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोवर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंआव थानाय 2023 इं देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादनि सेथि मासआव गासै सा 22 आरो ओइचएस गासै सा 18 उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों गोवर्धना दख'र गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मणिकान्त स्वर्गियारि, गोवर्धना दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि शंकर गयारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। गिबियावनो खुलुमबाय। दिनै गोवर्धना दख'र बर' फरायसा आफाद आरो बेजों लोगोसेनो गोवर्धना गुदि बर' थुनलाइ आफादजों जयैनो बानजायनायाव हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादावहाय सेथि थाखोआव उथ्रिनाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव फैनानै आङो गाहाय आलासि महरै लेंहरजानानै जोबोद मोजांखौनो मोनदों। दिनै बेबायदि मोजां जोंनि बर' फरायसाफोरखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बिसोरनि पेरेन्टस बा गार्जेन बिथांमोनखौबो लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेथ' जोबोर दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंजायो। दिनै जोंनि बर' फरायसाफोरल' नङा, गुबुनफोराबो बेजों माने नाख्रेबजानानै दङ। थेवब्लाबो आं जोंनि बर' फरायसा लाइमोनफोरखौ आङो खावलायनो लुबैयो जाहाथे जोङो मिन्थिगौ जिहेतु जोंनि बर' माहारिया बे जौजोंनो गेलेबोनानै बा जौखौ सिगाङाव बजबनायनि थाखाय गोबां न'खरा खहा जालांबाय। बेखायनो आङो लाइमोनफोरखौ खावलायनो नागिरो बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जोंनि बर' फरायसा आफादफोरा आगोलनिफ्रायनो होबथाबोदोंमोन बेबायदिखौ, नाथाय होबथाबोनो हायाखै। थेवब्लाबो दिनै जाहाथे बर' लाइमोनफोरा फैगौ इयुनफोराव जाहाथे बावनो हायो बेफोरखौ बा बेफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो, बेखौ आङो खावलायनो लुबैयो। दिनै गुबुन सोरबा होबथानायखौ नायलायनो नाङा। जोंनि बिमा बिफाफोराबो बेनि थाखाय एकदम स्ट्रं मोनसे डिसिसन लानांगौ बा मोजां दिथा होनांगौ आरो गावनि फिसाफोरखौ बाहेरायाव ओंखारलाङोब्ला, लोगोफोरजों थाङोब्ला बहा थांदों, सोरजों मा खालामहैदों बेफोरखौ मोजां थागिदा होयोब्ला जोंनि लाइमोनफोरा एसेबां गाज्रियाव थांनो माबाखौ मोननाय नङा आरो माने एसेबां सुबिदाखौ मोननाय नङा आरो। बेखायनो गिबियावनो आङो गार्जेनफोरखौनो खावलायनो लुबैयो, गार्जेनफोरा जाहाथे गावनि फिसाफोरखौ बहाबा थाङोब्ला, सोरजोंबा माबाफोर पार्टि जाहैब्ला जाहाथे मोजाङै थागिदा होयो आरो बेखौ आङो लुबैयो। आरो दिनै जोंनि गामि गफानिफ्राय थांनाय बर' फरायसाफोरा बा लाइमोनफोरा टाउन सहराव थाहैयो, हारसिं थायो, सोरबा लोगोफोरजों थायो। बेवहाय बिसोरो जेरै बार्थडे सेलिब्रेसननि नामाव बा सोरनिबा साक्सेस जानायनि नामाव बा सोरनिबा बायदिसिना जाहोन लानानै बिसोरो दिनैनि जुगावहाय फिसा पार्टि सेलिब्रेट खालामो आरोना। बेफोर जाहाथे बांद्राय गाज्रि जालाङा आरोना, गाज्रियाव थाङा, बेखौनो आङो खावलायनो लुबैयो। सोलोंथाइ बिथिङाव फरायसाफोरा माबायदि जानांगौ, माबायदि सांग्रां जानांगौ? दिनै जोङो बुंनो थाङोब्ला बे मुगायानो जाबाय बादायलायनायनि मुगा। दिनै जोंनि बर' लाइमोनफोरा सोलोंथाइ बिथिङावहाय गोदोनि बायदि साननानै लायोब्ला जोबोर रं साननाय जागोन आरोना बियो। मानो होनब्ला गोदोयो जोंनि बर'फोर गामियावहाय मेट्रिक पास जादों, हायार सेकेन्डारि पास जादों होनब्लानो बिराद गोजोननाय मोनोमोन। नाथाय दानि जुगावहाय पार्सेन्टेजखौसो लानानै खेला आरोना। दिनै पार्सेन्टेजआ बिराद गोनांथि जाबोबाय। दिनै 60% ल'आ मेट्रिकआव पास जानानै 60% ल'आ जेबोआनो नङा। दिनै
जायफोर बर' फरायसाफोरा हायार सेकेन्डारिखौ 60% लानानै पास जादों बिसोरो गावनि मेजर लानायावनो गावनि गोसोनि साननाय बायदि साबजेक्टखौनो मोननो नागिरा बेखायनो ओरैबायदि सांग्रां जानांगौ बिमा बिफाफोराबो बेवहाय मोजाङै नोजोर होनांगौ आं बेखौनो बुंनो नागिरो दिनैनि जुगावहाय बर' लाइमोनफोराबो बा बर' फरायसाफोराबो गोबां स्ट्रं जानाया मोजां मानो होनबा बादायलायनायनि मुगा जिहेतु आरो दिनै जोंनि गभर्नमेन्टआबो ओरैबायदि सुबिदाखौ होदों जायनो जेसेबां रोंगौ बिनो माने साख्रिफोरखौबो मोनो आरो बेखायनो मोजाङै फरायनानै मोजाङै पारसेन्ट लाखिनाया जोबोर गोनांथि नंगौ दिनै गबरथना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे गबरथना गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै 2023 मायथाइयाव HSLC आरो HS आनजादाव दख'रानि बेन्दोंनिफ्राय जाय फरायसाफोरा फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बिथांमोना दिनै नै गबरथनायाव थानाय बड'लेण्ड नब्लाङाव बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दं बिथांमोना आरो बे हाबाफारियाव आं बाक्सा जिल्ला एबसुनिफ्राय सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोन्दों आरो बे गोजोननाय मोननाया बेनो जे गबरथना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय फरायसाफोरा HSLC आरो HS आनजादखौ गाव गावनि नाजानायजों बिमा बिफानि बोसोन होनायजों फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोननि एडभाइस होनायजों फोरोंनायजों लोगोसे दख'रा आफाद आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि जि मावथिफारिया बिथांमोन गासैनिबो नाजानायजों जिखिनि रिजाल्ट मोजां खालामनो हादों दा बिथांमोननि रिजाल्ट मोजांखौ नुनानै आं गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ आं कंग्रेचुलेसन जासिदों आरो बेवहाय जोङो रिजाल्टखौ सानोब्ला मोनबाय जे गासै बरायजाग्राफोरा गासै सा 40 बेनिनो HSLC बा मेट्रिक आनजादाव गासै सा 22 बर' फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो HSआव गासै सा 18 जन बेनिनो आर्ट्सआव सा 9 फरायसाफोर आरो साइन्स स्ट्रिमाव सा 6 आरो कमार्स स्ट्रिमाव सा 3 गासै सा 40 फरायसाफोरखौ दिनै नैबे बड'लेण्ड नब्लाङाव दख'रा आफाद दख'रा एबसु आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि मावथि बिथांमोना बरायदों मान बावदों आरो बेवहाय आंबो बाहागो लाफैनानै फरायसा बिथांमोनखौ बेखौनो खावलायदों जे दख'रा आफाद आरो गुदि बर' थुनलाइ आफादा बिथांमोनखौ बरायदों माने जे बे बोसोराव दख'रानि बेन्दोङाव साबसिन होननानै बुङोब्ला साबसिन फरायसा हिसाबै दिनै बिथांमोनानो जाय फरायसाफोरा दिनै बरायजाबाय आरो बिथांमोना साफा साफा इयुनाव गावनि आथिङाव गसंथानायजों एबा जाफुंसार जानायजों लोगोसे इयुनाव बिथांमोनानो ओनसोलनि साफा साफा मेलेमजिबि सुबुं जानानै ओनसोलखौ बोरै जौगाहोनो ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिखौ बोरै लाबोनो जौगाथायखौ बोरै लाबोनो बा सोलोंथाइनि जे थासारि दा बेखौ मोजां फारसे बोरै लाबोनो जे दिनै बरायजानाय फंबाय बिनानाव बिथांमोनानो निस्सय इयुनाव साफा साफा गोरों सुबुं जानानै दायित्व लाफैनांगोन जा बेखिनि बाथ्राखौबो फंबाय बिनानाव बिथांमोनखौ खावलायदों लोगोसे बिथांमोना गोरों जानानै खस्थ'यै गोब्राबै नाजाथाबनानै जुदि गावनि आथिङाव गसंथानो हायोब्ला जोंहा ओनसोलनि जौगासारनाय फैयो आरो हारि हिसाबै जौगासारनाय फैयो हादर हिसाबै जौगासारनाय फैयो दा बेनिखायनो जों फंबाय बिनानाव बरायजानाय बिथांमोनखौ बांसिनै जे बेहाय जों फकास खालामदों जे बिथांमोननि जे नाजानाय बिथांमोननि जे जुजिनाय बियो गावनि हारसिङै जिउनि थाखायल' नङा बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि जुजिनाया जोंनि हारिनि बिथांमोननि बिमा बिफानि जोंनि हादरनि दा बैफोरबायदि गासैबो बिथिंखौ बिथांमोना जेन गोसोआव लानानै नाजायो आरो जाफुंसार जानो हायो बेखिनि बाथ्राखौ जोङो गुबैयै फरायसा बिथांमोनखौ खावलायनाय जादों नंगौ बे मोनसे गाज्रि थासारि जाय थासारिनिफ्राय जोंनि लाइमोनफोरा दिनैसिमबो उदां जाजोबनो हायाखै जाय फेग्रा मुवा बेसाद जेरै जौ सिगारेट सिखर बायदि मैया बेजों लोगोसे बयनिख्रुइबो गिख्रंथावनासिन जे आथिखालाव बुंदों ड्राग्स बिनि बाहायथिखौबो जोंनि लाइमोनफोरा जायफोरानोखि जोंनि हारिनि इयुन बिथांमोना दिनै गावखौ मोनसे गोग्गो सोलोंथाइ लानायनि गेजेरजों दाफुंनांगौ बेफोरबायदि बुब्लियावबो एखनब्ला मा जायो ड्राग्स आरिखौ बाहायनानै गावनि जिउ लामाखौ गावनि राहाखौ माने गोथे खालामना लानाय राहाखौ खोमानानै लानाय बेफोरबायदिखौबो जोङो एबसुनि साफा साफा मावथिफारिया हिसाबै जोङो मोन्दों आरो गोबां फरायसाफोरखौ जोङो बेफोरबायदि बुजायनो मोन्दों दा बेवहायबो खावलायदों जेन बैफोरबायदि गासै फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गाव उदां जायो नङाब्ला खिन्थु गावनि जि थांखि बेबो जाफुंसार जानाय नङा न'खरनि बिमा बिफाया जि फरायसाफोरनि सायाव जि मोनसे सिमां सुजुनाय दं बेबो जानाय नङा लोगोसे हारि हिसाबैबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांनाय जे बुहुमाव बर'खौ मोनसे मास्टारि ससाइटि दानो बुंनाय बियो खिन्थु जानाय नङा बेनिखायनो जोङो बै फेग्रा मुवा बेसादफोरनिफ्रायबो उदां जानांगोन बे बाथ्राखौ बुंदों गुबैयै सोलोंथाइ बिथिङा जौगायाब्ला
जों गुबुन गुबुन हारिफोरा जेरैबायदि जौगादों बेफोरबायदि जौगानो हानाय नङा आरो सोलोंथायाव जौगानांगौब्ला बै फेग्रा मुवा बेसाद बेफोरनिफ्राय जोङो उदां जानांगोन बेफोरखौ जोङो नासयनो हानांगोन नेवसिनो हानांगोन आरो गाव दिनैनि थासारियाव बादायलायनायनि जुगाव बोरैहाय साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगनि जे मानसिफोरनि जे साननाय हनाय जि थासारि बेहाय जोङो बोरै गावनि ब्रेनखौ इउटिलाइज खालामनो बोरै जोङो जोंनि ब्रेनखौ सार्च खालामनो जोङो बोरै जोंनि नाजानाय जुजिनाय बेजों लोगोसे क्वालिटि इडुकेसन लानानै जोंनि जि इडुकेसन बेखौ जोङो बोरै स्किल बेस खालामनो बैनि फारसे जोंनि फरायसाफ्रा गोसो होनांगोन बे बाथ्राखौ बुंदों खारन जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनांगौनि थाखाय सोलोंथाइ बोसोर फोसावबाय बिनि उनाव जे जोङो क्वालिटि इडुकेसन जा बेखौबो मिसननि सायाव बै फोसावबाय बिनि उनाव मिसन नो फेल बेखौ फोसावनानै खामानि मावबाय आथिखालाव जोंहा मिसन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि हाबाफारि 2021 आरो 2022सिम जाय मिसन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन दा बेखौ सरजाबफानानै जोङो खामानि मावबाय थादों लोगोसे जोङो आथिखालाव बाक्सा जिल्ला हिसाबै बाक्सा जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय गासै 25 दख'रा एबसुनि बेन्दोङाव गासै मोन 77 मिरुआव गोलोम बोथोरनि जे जर'खा फोरोंथाइ बेखौबो होबाय थादों बर्तमान दख'रा एबसुआबो होदों एखे रोखोमै जोङो बरायनाय हाबाफारियाव जेन समखौ ओरैनो थांगारहोआ गोलोम बोथोराव जेरैबायदि गरम बन्द मोन्दों होननानै जे फरायसाफोरखौ जों ओरैनो दोनाखै जे ब्रेनखौ सार्च खालामनांगौ जोंनि जे क्वालिटिखौ इमप्रुभ खालामनांगौ दा बे हिसाबै जों जेरै सोलोंथाइ होदों एखे रोखोमै दिनै जों बेहाय खावलायदों जेन समखौ ओरैनो थांगारहोआ जे एसेबां बेसेन गोसा जि समा मोनफ्रोमबो मिनिटआनो माने ओरैनो थांगार होजाया दा बिनि थाखाय समनि बेसेनखौ जोंनि फरायसाफोरा बुजिनांगोन आरो बेजों लोगोसे आखल आखुआ थिग जानांगोन दा बेखिनि बाथ्राखौ जों फरायसाफोरखौ खावलायनानै दिनैनि जे हाबाफारि बेहाय फोरमायथिनाय जादों निस्सय जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय जेखिनि खामानि मावदों बेवहाय खालि सोलोंथाइनिल' खामानि नङा जे सोलोंथाइनि फारसे एवारनेस लाबोनायजों लोगोसे जे ससियेल मोनसे एवारनेस जों बेखौबो लाबोदों जे जों गामि गामि एवारनेस खालामनाय बा गामियारि सांग्रांथि एबा भिलेज एवारनेस जों बे हाबाफारिखौबो लाबोदों बेजों लोगोसे जों दुलाराय बर' फरायसा आफादा जे बुंबोदों आरो ससियेल मिडियायाव जों गोबांखौ नुदों जे जाय माने जाथावै जाथाय जाय जाथायफोर दिनै नोंथाङा सोंथि खालामनाय बायदि जे हाबा जाखानाय आरो बेनो गुबुन आरो हाबा जाखानाय हौवाया हाबा जाखानाय हिन्जावखौ लाना खारनाय आरो हाबा जाखानाय हिन्जावा मा होननानै बुङो बेखौ हिन्जाव गोनांखा हौवाजों थांनाय बेफोरबायदि जाथायबो जायाखै नङा जादों नाथाय बेनो जोंनि समाजाव मोनसे बेंगुरा थासारि बायदि जायनि थाखाय जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे थासारि सोमजिदों जाय फरायसाफोरा बिमा बिफानि जोथोनजों फरायनानै गावनि जिउ राहाखौ दानानै लानांगौ नाथाय बिमा बिफायानो बेफोरबायदि समाव गावनि फिसाफोरखौ नागारनानै थांनाय बेफोरबायदि दुखुनांथाव जाथाया जायाखै नङा जादों नाथाय बेखौबो जोङो बुंदों जे जों दुलाराय बर' फरायसा आफाद माहारियारि आफाद हिसाबै माहारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय जे बेहाय जेन साफ्रोमबो जोंनि बर' फिसाया बुजि मोनो आरो गामि आफादनि जेसेबां सुबुंफोर दङ जेन साफ्रोमबो बेखौ गोसो होयो जे बिनि थाखाय जों खावलायदों नै मिडियानि गेजेरजोंबो फोरमायदों जे गामि आफादाबो जेन सांग्रां जायो जेन गामि आफादनि जे समाज बेबस्था बे जेन सांग्रां जायो सोरबा मोनसे जुदि गामि आफादनि जे समाज बेबस्था बिनि जुदि बेरेखा खालामदोंब्ला बेखौ थोंजोङै गामि आफादा सांग्राङै बिनि सायाव बेबस्था लानाय दा बैफोरबायदि हाबाफारिखौ लायोब्ला निस्सय बेफोरबायदि हाबाफारिया जोबगोन जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे बेफोरनि फारसे सांग्रां लाबोनाय ड्राग्स जानायनि सांग्रां माने ड्राग्स जानायनिफ्राय उदां जानांगौ बेनि थाखाय सांग्रां आरो बेल' नङा जे इलिसिट माने हिउमेन ट्राफिकिं जे आयेन बेरेखायै मानसियानो लांखारनाय बेफोरबायदिनिफ्रायबो जोङो सांग्रां खालामदों आरो बेजों लोगोसे जायफोरा जोंनि लाइमोनफोर बा जायफोरा बेफोरबायदि खामानियाव लिप्त जायो बेफोरबायदि सुबुंखौबो जों खावलायदों गुरैयै जे माहारिनि बा हारि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिखौ लानायल' मोनसे माहारि जाया साफ्रोमबो जेसेबां बर' फिसाफोर दं गासैखौबो लानानैसो जोंनि हारि नाथाय नोंथांमोन सोरबाफोर जुदि बेफोरबायदि गुबुना गुबुनजों खारफालाङोब्ला जुदि समाज बेरेखा खामानियाव लिप्त जायोब्ला जों माहारि हिसाबै खहा जायो हारि हिसाबै खहा दा बेनिखाय गासैखौबो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला एबसुनि सासे बिबानगिरि हिसाबै जेन बैफोरनिफ्राय हारिखौ जौगाहोनांगौनि सार्थआव गामि ओनसोलखौ मोनसे मोजां फारसे लाबोनांगौनि सार्थआव न'खरखौ मोनसे मोजां थासारियाव लाबोनांगौनि थाखाय फरायसाफोरा मोनसे मोजां थासारिजों सोलोंथाइखौ लानो मोननांगौनि थाखाय आरो हारि हिसाबै जे जोङो बिखाफोर दाननानै बुंनो हानांगौनि सार्थआव जेन बैफोरबायदि गाज्रि थासारिनिफ्राय उदां जानांगौ जोङो साफ्रोमबो बेनि थाखाय जायफोरानोखि गनायना लाजाथाव नङा बेनिफ्राय जों साफ्रोमबो गोसो होनानै उदां जानो थाखाय जों साफ्रोमबो नाजानांगोन बेखिनि बाथ्राखौ जों एबसुनिफ्राय खावलायबोबाय थादों
सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।